खुलुमबाय। आंनि मुङा मुस्रि बिपुल बसुमतारी, जिल्ला सालबारि, राबां बियाब बाथौ गौथुम। आं दायो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफाद जथायै बानजायनायाव अनलाइननि गेजेरजों आर'ज मेथाइ बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लानो सिगांदों। आं दायो नैथि दिंखनाव बरायनाय आर'ज मेथाइ बुंगोन। मेथाइनि गिबि सिरि गोथार गोसो लानानै। गोथार गोसो लानानै जिउ सोलेर बावनानै नोंखौनो अनसायहरो।
बारग'नो हाला समाबो मेला जाथोंबो मोनला